बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासि हरग्रोनाय थाबाय नोंथांमोन। दिनै फरायगोन बर'नि माखासे मोनथिनो गोनां सोंथिफोरनि सायाव। 1 नाम्बार सोंथि, बर' रावखौ माब्ला सोलोंसालियाव बिजों हिसाबै थिसनदोंमोन? फिननाया जाबाय 1963 मायथाइयाव। 2 नाम्बार सोंथि, बर' रावखौ माब्ला आसामनि लोगो सरखारि राव हिसाबै थिसनदोंमोन? फिननाया जाबाय 1984 मायथाइयाव। 3 नाम्बार सोंथि, बर' रावखौ माब्ला भारत संबिजितनि 8थि सिडुलाव थिसनदोंमोन? फिननाया जाबाय 2004 मायथाइयाव। 4 नाम्बार सोंथि, बड' साहित्य सभाया माब्ला जोनोम मोनदोंमोन? फिननाया जाबाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बर। 5 नाम्बार सोंथि, दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ माब्ला दानाय जादोंमोन? फिननाया जाबाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि। 6 नाम्बार सोंथि, बर' सात्र सन्मिलना माब्ला जोनोम मोनदोंमोन? फिननाया जाबाय 1919 मायथाइयाव। 7 नाम्बार सोंथि, बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलखौ माब्ला दानाय जादोंमोन? फिननाया जाबाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि। 8 नाम्बार सोंथि, बड' आइजो अनसाय आफाद आबोफखौ माब्ला दानाय जादोंमोन? फिननाया जाहैबाय 1987 मायथाइनि 14 जुलाइ। 9 नाम्बार सोंथि, दुलाराय बड' आबादारि आफादखौ माब्ला दानाय जादोंमोन? फिननाया जाबाय 2001 मायथाइनि 3 एप्रिल। 10 नाम्बार सोंथि, बर' रावखौ माब्ला एम.ए. थाखोआव थिसनदोंमोन? फिननाया जाबाय 1995 मायथाइयाव। 11 नाम्बार सोंथि, सोर बर'आ सिगांसिन एम.ए. पास खालामदोंमोन? फिननाया जाबाय प्रमद चन्द्र ब्रह्म। 12 नाम्बार सोंथि, सोर बर'आ सिगांसिन बि.ए. पास खालामदोंमोन? फिननाया जाबाय रुपनाथ ब्रह्म। 13 नाम्बार सोंथि, सोर बर' आइजोआ सिगांसिन एम.ए. पास जाग्रोनो हादोंमोन? फिननाया जाहैबाय रेणु ब्रह्म। 14 नाम्बार सोंथि, सोर बर'आ सिगांसिन एम.एल.ए. जाग्रोनो हादोंमोन? फिननाया जाहैबाय रुपनाथ ब्रह्म। 15 नाम्बार सोंथि, सोर बर'आ सिगांसिन डक्टरेट उपाधि मोननो हादोंमोन? फिननाया जाहैबाय डक्टर बासिराम बसुमतारी। एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर।